हेलो गाइस गिबियाव नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय आरो जासिहरनाय थालायबाय। ओमफ्राय चेनेलाव सोरबाफोर गोदानबा प्लिज साबस्क्राइब खालामना गारलांलायदो। ओमफ्राय नै बिमा फिसा रावबो गैया आरोना, बिमा फिसाल' दङ। ओमफ्राय जोङो बिमा फिसा खान्थाल जानो नागिरलायबाय आरोना। आङो खान्थालखौ दानखांबायबो। ओमफ्राय फिसाजोआ जानो होनना दावराव जाबाय थानायखाय आङो दानदों आरो। दा बायदियावलाय बहा थाइजौ मोननांगौ। ओमफ्राय दा दाननोसै आङो नैबेखौ। ओमफ्राय थाइजौबो जानो दावराव जाबाय थायो। ओमफ्राय लोगोफोर एकदमबारे मा होनो खान्थाल जानानै जि गेस जानानै थानाया होमबाबो जानो लुगैयो आरोना। ओमफ्य दा जालायनोसै आरो। नै दा दाननोसै आरोना। एसे हरग्रोखाबाय थाव एसे फोनना लानि नङाबा आखायाव नाङोना थाव फोनाबा खामहरबायना लोगोफोर गेस जानानै थानो हायाबाबो जायाबा थानो हायाना। नै बेथ' थाइजौल' नागिरो दं सामफ्रामबो जानाय जायो। फोथारावबो सामफ्रामबो जायो लोगोफोर। फोथाराव लानानै थांबा थायो। नै बिदि खर'सेमखौ जादों खोमा ना सोना बिदियाना गोदै जायो आरोना बिदि खर'निया। बनावनो दानखाबाय आङो। Này cái cái này cái có phải mình chưa đóng lại mình chưa cái gì mà này cái khăn này giờ ta bara ya từ cái gì hay cái gì vậy này với usul cái này hàng mà phải cái gì vậy mà mới được cái hàng này chứ cái mà mình hàng này mà thì làm cái nó hay à khá là gì vậy mình ta đâu thì anh này mình chưa làm lại giờ mình chưa làm xong rồi anh phải rồi mẹ bây giờ đây đã khai bây giờ đây này nó không ăn gì 나 카리가 다 나보던 날은 날씨 많든 안 된다면 뭐 나한테 이제 나 먹고 싶은 맛이 나면 고데이 많이 드셔 그렇게 가지 않아요 그럼 너가 잡아서 쉬운다 잡아서 할 턱도 이제 무슨 무슨 뭐야 무슨 뭐야 나 우리 앞에 잡아서 해 마을이 문제 안 쓰나 그럼 뭐야 그 정신 जाबाय आरोना जि गिदिरखा ओंखाय खुना दाउ ओरै डिस्टार्ब जादों जि फिसाजोआ आङो दानगौनो जि बुरजा जाखाबाय जानाय दं माथो खालामनो आरोना ओमफ्राय न'आव रावबो गैयाबा माबायदि मोनो होना मोजां मोना माबायदि मोजां मोना माने बे फिथाइया दाखालिनो दानना दोननाय नालाय एसे गोदै दैसोब जादों गोथाव जादों आरोना लाजोबो साला जि फारौहाय लोगोफोर जानाव जोंहा न'आव गैयाबाबो मालाय फैनानै बिराद फैसोगारो आरो फैखायो मालायनानै दैसा दैसाब जे गोदावबा जानोहां जानो लानानै उदैया बोरैबा जायो आरो नोंसोर बाबाया आंखौ माखौना दोननो मालाय माबा खिना जों मा होनो जिबौ बोरो नुवाखैनो नो माबायदि आखिना होदो खलमजोंनो खुदैजों खारायो दुगुबाय हारसिंना जि जाजाखांबाय लोगो खुदैजों खारना खारदों गावथ' लेथ्रासो लोगोफोर खान्थाल जानायावनो मबाइल स्टेन्डखौनो सिफायबाय आंबो ओरैबाबो रायजाखासिगोन आं माने नै ओरै खामफ्लायाव दोननो नागिरदोंमोन आरोना आङो नैबे खामफ्लायाव ओमफ्राय बोरैबा इयो ओरै गावस्रानानै ओरै थुबथा जानानै थुबथा जानानै इयो बायबाय आरो नै र' नोंबो बारा दांनानै बेनो थाल्ला गालांबाय आरोना ओमफ्राय दा मा जाबावनांगौ जाखो रायजाखासिगोन खोन्थानाङा दे इसोर खोन्थाना होयनो आंखौ खोन्थाना होबानो लोगोबो जाखाला आङो दै खोन्थाना होनांसिगोन खोन्थायाबालाय बोरै मिथिनो माबायदि खालामबावगोनथाय गैला थानाय नंला बोरैबा मोनसे माबोरै बिदि जारला जाथारोहाय लोगोफोर हाला सना नों फाहामनो हाया होमबाबो ओइ सिफायगोन नोंबो दा बाराबा जारलासो लोगोफोर जोंहाना फिसाजोआ मानसि आखिबाय मानसियानो मा स्टाइल मिथिला आरोना मा स्टाइल इयो मा होनो मुदुफुल स्टाइलसो जाबाय खोमा नङा
ओमफ्राय नै इयो मालाय खानायनो नै खानाय नङा स्कार्ट नै खिथुखैजासो इयो नारि नै इयो नारिनो ओमफ्राय खुगाया हे भगबान मा स्टाइल नुदों गाखिनो रोंबाय बिदि मिनिखाबाय आंनो मानसिया ओमफ्राय जारलासो दे बिदिनो आखिनो आरो मोनसे आखिबावबाय बेबा मा जाखो एबारनि खनसेना स्कार्टआ मोजां जादों नोंना इयो खानाय बायदि जादों खिथु एबारसो नै इयो स्कार्ट गाननाया एसे जासिगोन ओइ एबारथ' माबा उदैयावसो थाबाय खोमा मेगना उदैयाव थाखो नामा हो स्कार्टआव थाबाय नामा खोमाया मा बुस्थु जाखोलाय ओइ मेगनाव इसे जाबाय एबार उदैयावनो थाबाय मेगना मोजां आखिनांगौब्रा इसे मेगन दा दे होमबा ना एम्बु आरो ससमा ससमासो इयो ससमा ना ससमा ससमा आइ ससमा ससमादो ससमा ससमा समा ससमा सस्रमायालाय हा खुरग्रासो दा ससमा ससमा ससमा